खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो पुलिसनि आनजाद होनो फैनानै साब्रै आइजोआ गावसोरनो पुलिसनि जेयाव सिखाव खावनायनि दायाव दिसपुर पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों मणिपुरनि साब्रै आइजोफोरा रिपर्टनि बादिब्ला नंखाय फोरमान बिलाइ दिन्थिनानै साब्रै आइजोफोरा ट्रेभेल एजेन्सिनिफ्राय गारि भारा लांदोंमोन शिलंआव दावबायहैनो होननानै गंथाम गारि जायनि मादाव गंनैया थार आरो गंसे स्कर्पिय' गारिखौ भारा लांदोंमोन नाथाय शिलं फारसे थाङालासे गुबुन लामाजों थांदों आइजोफोरा जायनाखि गारि बिगोमाया GPS लकेशननि गेजेरजों गारिया बबेयाव थांदों थाङाखै बेखौ नोजोर लाखिबाय थाखादोंमोन उनाव शिलंआव थाङैखौ नुनानै आरो गुबुन लामा फारसे थांनायखौ नुनानै आइजोफोरनाव फन हरदोंमोन नाथाय आइजोफोरा फन हमाखैमोन बेनि उनावनो गारिनि बिगोमाया दिसपुर पुलिस थानायाव गसर होदों उनाव दिसपुर पुलिसा साब्रै आइजोफोरजों लोगोसे साथाम हौवाफोरखौ गारि खावनायनि दायाव हमदों पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला दुथांफोरनिया गारि खावनायनि गें दंखायो सिगांनि समफ्रावबो गारि मटर खावनायनि दायाव पुलिसनि आखायाव नांखांबाय दुथांफोरा होननानै मिथिहोदों पुलिसा बेसेबां इनाय खालामदों जानो हागौ फिसाया जायनि थाखाय गावजों लोगोसे गावनि साथाम उन्दै उन्दै फिसाफोरखौ लोगोआव लानानै जिउ फोजोबनो थांखि लादों सासे बिमाया कामरुप एक्सप्रेस रेलगारियाव गावजों लोगोसे गावनि उन्दै उन्दै साथाम फिसाफोरखौ लानानै बारसोमदों सासे बिमाया जायनि जाहोनाव बिमा आरो फिसाजोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों नाथाय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों सानै उन्दै उन्दै फिसाज्लाफ्रा ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाय नृपेन दासआ गोबां जौ लोङो आरो जौ लोंनानै नखराव हाराहास्ति खालामबोयो बा उदखार खालामबोयो जाथाय जानाय सानखालिबो बिसि आरो फिसायनि गेजेराव बेबायदिनो दाङाबाजि जादोंमोन उनाव बिसिया गावनि फिसाफोरखौ लोगोआव लानानै बिमायनाव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बेनि उनावनो बे जाथाया जाफैदों आरो रेलगारियाव जाब्रबथाय जानानै जिउ खोमानांनाय जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिमाया गावनि साथाम उन्दै उन्दै फिसाफोरखौ लानानै रेल लामायाव बारसोमदों रेलगारि सालायग्राया गोबां बेल दामदोंमोन आरो रेलगारिखौ लाखिनो नाजादोंमोन जायनि जाहोनाव सानै उन्दै उन्दै फिसाज्लाखौ रैखाबो खालामनो हादों होननानै फोरमायथिदों हलि आरो जौ हलिनि सानाव जौ लोंनानै बुलायलायनाय आरो बुथारनाय गोबां जाथायफोर जानानै थांबाय जोंनि रायजोआव हलिनि मुङाव रंजानानै जौ लोंनानै उदखार खालामदों माखासे सेंग्रा सिख्लाफोरा गुबैयै गुवाहाटियाव सेंग्रा सिख्लाफोरा जौ लोंनानै गोबां उदखार खालामदों गुवाहाटिनि बशिष्ठआव बुथारनाय जाथायबो जादों जौ लोंनायनि उनाव लोगोआ सुथुरनि महर लादों लोगो बाख्रानि आखायाव जिउ खोमानांदों टाबु दास मुंनि सुबुङा गाज्रि बुनानै गाज्रि थासारियाव टाबु दासखौ बाख्रायानो देहा फाहामसालियावबो लानानै फैदोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै बेलटलानि सार्भेयावबो राजु रयआ जौ लोंनानै सासे सुबुंखौ सिखाजों गाग्लोबनो नागिरदोंमोन मिथिहोनाय बायदिब्ला जौ बथल सिफायनायखौ लानानै राजु रयआ हेंथा होनो थांदोंमोन बेयावनो सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे बुलायलायनाय जादों हौवाफोरल' नङा हिन्जाव सिख्लाफोराबो उदखार खालामदों जौ लोंनानै सासे सिख्लाया जौ फेनानै 1 घन्टासो लामायाव उदखार खालामदों दाय गैयालासे जायखौनो बेखौनो बुदों जायजोंनो बेजोंनो नांज्लायदों माब्लाबा लामाजों फैनाय गारिखौ आवथेदों माब्लाबा जौ गलायाव बुफाय बुसि खालामहैदों माब्लाबानि समाव गेलामाल गलानि चेयार बुफाय बुसि खालामदों स्कुटि बुफाय बुसि खालामदों बेबायदिनो जौ लोंनाय सिख्लाया प्राय 1 घन्टासो उदखार खालामदों 1 घन्टा उदखार खालामनायनि उनावसो आसाम पुलिसा फैनानै हिन्जावखौ हमनानै लांदों ओजोंहाय बिजेपि सरकाराव रायजोआव जौ गला होनाया बांनायनिफ्राय बांदों बिजेपिनि सरकाराव गंस्नि जौ 11 गोदान बार बेखेवनो गनायथि होनाय जादों दासान्दि रायजोआव 1060 बार दङ 2016 मायथाइयाव 150 गोदान जौ गला बेखेवनो गनायथि होनाय जादोंमोन रायजोआव आरो बे 9 बोसोराव जौ फाननानै 27,025 कौटि रां मोनदों 2016 निफ्राय 17आव 1,433 कौटि रांनि जौ फाननो हादों 2017 निफ्राय 18आव 1,699 कौटि 2020 निफ्राय 2021आव 2,977 कौटि रां 2022-23आव 3,940 कौटि रां 2023 निफ्राय 24आव 4,998 कौटि रां नाथाय जौ गला बांहोनायजों लोगोसे जौ लोंनायजों समाजाव जि गाज्रि थासारि सोमजिहोदों बेखौ सरकारा सामलायनो हायाखै
कांग्रेसनि दैदेनगिरि रितम सिंहखौ एरेस्ट बीजेपीनि एमएलए मानव देका बीजेपीनि बारग' आफादगिरि भवेश कलिता आरो बारग' एमपि राजेन गहाय बिथांमोननि सायाव ससियेल मिडियायाव पस्ट होदोंमोन बिथाङा घर जामाय अदेबानि गोरजिया होननानै पस्ट होदोंमोन कांग्रेसनि दैदेनगिरि रितम सिंहआ बेनि उनावनो रितम सिंहखौ एरेस्ट खालामदों आसाम पुलिसा एमपि गौरव गगैनि मोखाङावनो लखिमपुर पुलिसा रितम सिंहखौ लानानै थांदों हिमन्त बिश्व शर्माया आसाम पुलिसखौ आयेन बेरेखा खामानि मावहोगासिनो जायनि थाखाय पुलिसनि ट्रेक रेकर्ड आरो फाइलआ गाज्रि जागासिनो दं आरो बेनि थाखाय प्रमोशननि मुलाम्फा लानायाव हेंथा जागासिनो होननानै बुंथियो एमपि गौरव गगैया लोगोसे बुंथिबावदि हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होनायनि थाखायनो आसाम पुलिस आरो गुवाहाटीनि सुबुंफोरनि गेजेराव गोजोन गैयै थासारि सोमजिदों जायनि थाखाय आसाम पुलिसा जाहाथे आयेनखौ सिफाया बेनि थाखाय गुवाहाटी आरो सुप्रिम कर्टनिफ्राय गले गले आसाम पुलिसखौ बिथोन हरगासिनो दं अब्लाबो गिबि मन्थ्रिया बेबायदि बिथोन होगासिनो दं होननानै बिबुंथि होयो गौरव गगैया थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हानाय बारहुंखा बारनाय सारअन्थाइ गोग्लैनाय आरो खोरोमनाय बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ आरोबाव माखासे जिल्लाफ्राव अखा हाबावनो हागौनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना आसामनि गोबां जायगायावनो खमला गाब आरो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों जेरै माजुलि धेमाजि चराइदेव डिब्रुगड़ आरो तिनसुकिया बेफोर जिल्लाफ्राव खमला गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय शिबसागर बिश्वनाथ जरहाट लखिमपुर सनितपुर डिमा हासाव काछार श्रीभूमि हाइलाकान्दी बेफोर जिल्लाफोराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों रायजोनि गासै मोन 14 जिल्लायाव गोमो आरो खमला गाबनि सांग्रांथि फोसावदों अदेबानि बेफोर जिल्लाफोराव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा फैनो हागौ आरो सारअन्थाइ गावनाय जानो हागौ राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया फैगौ 2 एप्रिलाव जागोन आरो काउन्टिंआ अदेबानि साननाया 4 एप्रिलाव जागोन गासै 4,45,586 भटार दङ बेनि मादाव 2,16,181 हौवा भटार आरो 2,29,394 आइजो भटार गासै मोन 36 बियाबफोर दङ जायनि मादाव 25 सिटआ शिड्युल ट्राइबनि थाखाय रिजार्भ आरो मोन 6 सिटआ आइजोफोरनि थाखाय रिजार्भ बे लेखायै बिजेपि राजखान्थि दोलोआबो गावसोरनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय गासै 6 बिजाथिफोरनि मुंनि फारिलाइखौ फोसावनानै होबाय बिजेपि राजखान्थि दोलोआ नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों